दिनै आसामनि मुन्द हारिखौ इस्टि खालामनो नागिरदों सिसि2 होननाय मोनसे आफादा दिनै गोख्रों सोमावसारनानै मुन्द हारिखौ इस्टि खालामनाङा होननानै दिनै सोमावसारदों 3 घन्टा सोमावसारदों आरो बे हाबाफारियाव जोंजोंहाय दिनै जोंनि बर'फोरनि गोबां दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरनि सिगाङाव जोङो दिनै मिन्थिना लागोन दिनैनि सोमावसारनाया मानि थाखाय सोमावसारदों आरो बेवहाय मा थांखि लादों दिनै सिसि2 हिसाबै मा थांखि लादों बिनि सायाव जोङो दिनै मिन्थिनानै लागोन। आच्चा सार दिनैनि सोमावसारनायनि गेजेरजों आसाम सरकार एबा मिरु सरकारा मा फोरमायनो सानदों? बे आसाम नाङैनो सिसि2 आरो ट्राइबेल संघनि दैदेननायाव गोबां आफादफ्रा मदद होनानै दिनै जिल्ला बेंगिरिफोरनि मावखुलियाव धरना हाबाफारि लादों आरो बेनि गेजेरजों भारतनि प्राइम मिनिस्टार भारतनि हम मिनिस्टार गासैनोबो मेम'रेन्डाम हरनाय जागोन गोसोखां बिलाइ आरो बे खोथाया स्पष्ट बेनो जे जि बिलखौ मोनद' सुबुं अनजिमा गोबां सुबुं अनजिमा गोनां आरो जौगानाय हारिखौ एसटि खालामनो थाखाय जि बिलखौ पार्लियामेन्टआव लाबोदों बे बिलखौ थाबैनो बोखारनानै लानांगौ होननानै दिनैनि दाबिखौ दैखांनाय जादों। जोंनि थाखानाय जि ट्राइबेल माहारि आसामनि बे ट्राइबेल माहारिया खहा जानाय जायखिया सेम केटेगरियाव फैनाङोब्ला गोग्लैसोनाय आरो थाखानाय जि जोंनि एसटि माहारिफोर जायफोरनिखि दिनै जोबोद दुखु जाल्लायाव गोग्लैनानै दङ जोंनि इयुननि जि रैखाथि हा हुनि रैखाथि जोंनि जौगानाय बे गासैबो जोंनि राजखान्थिनि जि रिप्रेजेन्टेसन बे गासैयावबो जोबोद मोनसे गिदिर खहा जागोन। दा बेनिखायनो जेरैखि जाया जोङो बेखौ होबथानो थाखाय सोमावसारनायखौ जोङो लांबाय थादों आरो लांबाय थागोन आरो बेवहाय सारा आसामनि एसटिफ्रा खौसे जादों। दा बेजों लोगोसे जों खावलायनो सानो जे दिनै राजखान्थियाव थानाय जोंनि मन्थ्रिफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै उल्थां फाल्थां खोथाफोरखौ बुंनो हमदों आरो जोङो खोनानो मोन्दों बावैसो बिटिसि सरकारा फिन खेबसेबाव रिकमेन्डेसन एबा एनअसि हरबावबाय होननानै। दा बियो जोबोद दुखुनांथाव जादों। दा बिथांमोना राजनिति खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया नाथाय गावनि हारिनि एबा गावनि सुबुंफोरनि खहा जानाय राजनितिखौ खालामोबा जों बेखौ मालाबाबो गनायना लानाय नङा। बियो मोनसे गेलेफ्लानाय खामानि नङा। मानोना बेबायदि जौगानाय हारिया जुदि गाबोनो जोंनि सेम केटेगरियाव फैनांगौबा जोङो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो डिप्राइभ जागोन जों बनसिट जागोन आरो बेखौ जोङो मालाबाबो सहायनो हानाय नङा। दा बेनिखायनो आङो बिथांमोनखौ खावलायगोन जे राजनिति गेलेनायनि मुङाव जाहाथे जोंनि हारिनि सुबुंफ्रा जोंनि गोग्लैसोनाय सुबुंफ्रा जोंनि हारिनि गोरिब गुन्द्राफ्रा जोंनि हारिनि माखासे रांखान्थियाव गोग्लैसोनाय सुबुंफ्रा जाहाथे खहा जानाङा बेफोरबायदि खामानिखौ बिथांमोना मावा। दा बेखौ जोङो बिथांमोनखौ माने गोख्रों रावजों फोरमायनानै होयो। आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा जिहेतु 6टा जनगोष्ठीनि आरोबाव गोदानै एसटि बा एक्जिस्टिं एसटिनि जेनेबा थाखानाय एसटिआ खहा जाया होनना बुंदों बिनि सायाव मा बुंनो सानो? बिनि सायाव बिथांमोनासो बुंनांगोन माबायदि खहा जाया। मानोना संबिजितआव एसटिआ मोनसेल' भारतआव एसटिआ मोनसेल' आसामावसो एसटि हाजोआरि आरो एसटि प्लेन हायेनारि नाथाय अल इन्डियायाव एसटिआ मोनसेल' आरो बेखौ सोलायनो हायैखायनो थांनाय पार्लियामेन्टआव जि बिल लाबोबाय 9 अक्ट'आव रायजो सभायाव बेवहाय बिथांमोना जेबो केटेगरि बानायनो हायाखै। दा बिथांमोना दिनै आसामावसो बुंबाय थादों बिटिसिनि सिबा बुंदों जिबौआबो दा थैथों लावथियाबो दा बायथों। बे भारतनि संबिधानखौ बेबायदि खुनु बेबस्था गैया बेवहाय मोनसेल' आरो हानाय मोनब्ला जेला बिलखौ लाबो पार्लियामेन्टआव अब्लानो बिथांमोना सेपारेट केटेगरि बानायनानै लाबोखानांगौमोन अब्ला जों सानगौमोन। नाथाय बेबायदि भारतआव खुनु बेबस्था गैया। दा बेनिखायनो भारतनि जि संबिधान बे मेजर चेन्ज खालामनो हायैखायनो बिथांमोना मा खालामनो नागिरदों बेवहाय आसामावसो केटेगरि बानायनानै जोंनि 38 लाखल' आसामाव ट्राइबेलफोर दङ नाथाय जाय मोनद' हारिया एसटि बिदों बिथांमोना गासै 1.5 कौटिनिबो बारा। दा बेखौ बिथांमोना दिनै राजखान्थि लाबालाबनि थाखाय खहा जाया मा जाया होननानै बुंबाय थादों नाथाय बिथांमोना दिनै स्पष्ट फोरमायनानै होथों बिसोरखौ एसटि खालामोबा बोरै खहा जाया जोंनि हा हुआ बोरै रैखाथि मोनगोन जोंनि साख्रि बाख्रिफ्रा बोरै रैखाथि मोनगोन जोंनि गासैबो बिथिङाव राजखान्थिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिङाव बोरै रैखाथि मोनगोन। आथिखालाव माने बावैसो जों नुनो मोन्दों बिटिसिनि चिफ बिथाङानो खहा जाया होननानै बुंनायनि उनाव मानो बिटिसिनि 40टा समष्टिखौ 60टा समष्टि खालामनो ओंखारखो मानो 40निफ्राय 60 समष्टि खालामनो ओंखारखो। दा कम्प्रमाइजखौ जोंनियावल' खालामबाय थानांगोन बिथांमोना बे खोथाखौ बुजियाखै जे सरकारनिफ्राय आसाम सरकार भारत सरकारनिफ्राय बिथांमोना जेबो सोलायनायाव गैया जि सोलायै बिसोर गाहाय लेभेलावसो सोलायनांगोन आरो बिनि थाखायनो दिनै बिटिसिआ दा नुग्रोनो मोनबाय मानो नेस्लाबाखिसै
पार्लियामेन्टआव मा फैयो मा फैया मा सोलायनो हायो हाया बेखौ नेस्लाबालासिनो राजखान्थि लाबोनो थाखाय गावनियावसो बिटिसिनि 40टा समस्तिखौ 60टा समस्ति खालामनो ओंखारबाय दा बेवहाय जोंहा मा लाब जागोन 40टाखौ 60टा खालामोबा गुबुनफ्रा राजखान्थि गेलेनो फैगोन गाबोन बिसोरो किं मेकार जागोन बिसोरनो रुलार जागोन बेवहाय बिसोरनिनो गाबोन चिफ जाफैगोन बिसोरनिनो डिपुटि चिफ जागोन बे एसेम्ब्लियाव 5,000 सुबुं थैनानै जि बिटिसि एसेम्ब्लिखौ दाबाय दिनै बिटिसि काउन्सिलखौ मोनबाय बेवहाय बिथांखिफोरखौ बिथांमोनासो लागोन जोंहा मा लाब जागोन दा बेफोर खोथाफोरखौ दिनै गेलेनाय खोथा नङा बिथांमोना दिनै राजखान्थिखौ जेरैबायदि गेलेनो नागिरदों बेवहाय हारिनि खहा जानो थांगासिनो दङ ओंखायनो रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन आरो जों दुलाराय बर' फरायसा बर'नि गुबुन गुबुन आफादफ्रा बेबायदि बिथांखिफोरखौ जों खुनु दिन गनायनानै लाया होनदोंखि नोंहा सुबिदा गैयाबाबो सुबिदा गैयाबा जेबो मोना बेहाय सारा मा होनो माने जायनो भट होआ माने पाब्लिकआ जेबो मोना होननानै दाखालि बिथाङा बुंदों काजलगावआवहाय बेनि सायाव मा बुङो सारा भारतआ मोनसे गणतन्त्र देश भट होनाय होयैजों सुबिदानि जेबो खोथा गैया भारत सरकाराव 5 बोसोरनि उनाव बिथांखि जायो आरो दायो 5 बोसोरनि बिथांखिखौ सोलायनानै नीति आयोग बानायदों आरो बेवहाय लामा दालां हस्पिटाल बियो भटजों नङा सुबुं अनजिमा थानायजोंसो भारतआव बिटिसि ओनसोलाव बाद हो माने गुबुन ओनसोलफ्रावबो आन्दामान निकबार आइलेण्डनिफ्राय लानानै हिमालय हाजोनि बबेबा माने 10,000 फिटआव रायजो राजाया संसार जानानै दङबाबो बिसोरनोबो डेभेलपमेन्ट होनांगौ ओंखायनो भटजों नङा बेखौ बिथाङा सिगिदों बेखौ बिथाङा मिसलिड खालामदों मानसिफोरखौ सिगिनानै गाव भट मोननायनि खोथासो बुंदों गणतन्त्रआव सोरनो भट होयो होआ बेजों जेबो खोथा गैया दा बेखौ बिथांमोना गावसोरनि राजखान्थिनि मुलाम्फाखौ लानो थाखाय बर'फोरनि आलादा रायजो बिनायखौ बिथाङा माने जोंखौ माने सोंखारिनानै गुबुन हारिनि भट मोननो थाखाय गुबुन हारिजों मोजां जानो थाखाय बायदिसिना खोथा बुंगासिनो दङ नाथाय बे खोथाखौबो गोसोआव लाखि गावनि हारिनि सुबुङा बिथांजों गैयाबा गुबुन हारिनि सुबुङा खिन्थु बिथांमोननो भट होनाय नङा ओंखायनो रायजो राजाफ्रा नोङो साननो थाखाय सम फैबाय बेहायबो मोनसे खोथा लाबोदों सिबाखि आबसुआ जुदि पाब्लिकआ थाङाबा होमबा फाइन फोनाङो बे खोथायाव मा होनो सार बे रायजो राजाफोरनि खोथा रायजो राजाफ्रा बोरै फैयो बोरै फैया बेवहाय माने बेयो मोनसे रायजो राजाफोरनि आन्दलन रायजो राजाफ्रासो थिग खालामगोन बोरै फैयो बोरै फैया माने रायजो राजाफ्रा जुदि बे खोथाखौ बुजियाबा रायजो राजाफ्रा खुनुदिन नों बोनानै लांबाबो सिगिबाबो फैनाय नङा दिनै बड'लेण्ड आन्दलनाव गोदोनिफ्रायनो रायजोफ्रा मानो ओंखारबोदों बै 1987आव फाइन फोनांनानै आबसुआ लामायाव लाबोदोंमोन नामा 2001 मायथाइयाव बा 2000 मायथाइयाव बिटिसि एकर्ड जानायनि सिगाङाव गुवाहाटियाव जे रेलि जादोंमोन क'क्राझाराव रेलि जादोंमोन फाइन फोनांनानै लाबोदोंमोन नामा दा दिनै बिथांमोना गावसोरनि राजनिति मुलाम्फानि थाखाय जायखिजाया खोथा बुंनो हायो सोंखारिनो हायो नाथाय बे दुलाराय बर' आइ आफा रायजो राजानिसो खहा जागोन मानोना सोमावसारनायखौ एबसु एनडिबि प्रग्रेसिभआ दैदेनगासिनो दङ आलादा रायजो बिनायखौ आरो दिनै ट्राइबेल संघ बायदिसिना लोगो नांनानै ट्राइबेलफोरनि अधिकारनि थाखाय सोमावसारगासिनो दङ ओंखायनो दिनै माने बिसोर फाइन फोनांनाय माबा फोनांनाय बेफोर गोदान खोथा नङा बड'लेण्ड माने खपनदेखि लाबनाय माने उमुक तुमुक राजबंसिफ्रा जोंनियावसो एसटि मोनग्रोनांगौ बे बिथांनि जि खोथाफोर बेवहाय जेबो भेलु गैया भेलुलेस मा बुंदों दाख्लै माने रिपाब्लिक डेआव बिथांनि स्पिचआ रिपाब्लिक डेखौनो मोजाङै माने माबानो रोङा लाजिनानै रायजो राजाया थैनोसै गावहा लाजिनो रोङा दा बेफोरबायदि समाव जोङो जोबोद दुखु मोनदों बेबायदि माने रोङा गारानो बेबायदि हमथाबना लाबाय थानाया मोजां नङा रायजो राजाफोरनो हगारनानै होनांगौ मा मावनांगौ मा मावनाङा रायजोफ्रा मावनानै लागोन सार जोबथा सोंथि अननानै एबसुखौ माने जोंनि बिमा बिफा नङा होननानै बुंदों बियो दाखालि अपेन मिटिंआवनो बुंदों थुक्राझारावहाय जों माला बुंदों एबसुआ बिमा बिफा होननानै एबसुआथ' बिमा बिफा नंखायानोखा एबसुआ फिसासो रायजो राजाफोरनि जोंनि पेरेन्ट अर्गेनाइजेसना जाबाय बर' थुनलाइ आफाद ओंखायनो बिथाङासो एबसुखौ बिमा बिफा बायदि नुदों गिदों बियो गिनानैसो एबसुखौ बिमा बिफा बायदि नुहुरदों गावनि मेगनजों जों मालाबाबो बुंखायाखैबो रायजो राजायाबो बुंखायाखै बयबो बुंखायो एबसुआ जोंनि फिसाफोरनि आफादसो होननानै दा नंखायनो फिसाफोरनि आफादखाय जों फिसा जानानै थानो लुबैयो आरो रायजो राजानि अननाय लानानै एबसुआ सोमावसारदों आरो खुनु कमप्रमाइज खामा रावजोंबो कमप्रमाइज खालामालासे सोमावसारलांगोन सोरबा धुङा उरायो ना मा उरायो बिथाङा दाख्लै बुंदों जों ओंखाराखैसो ओंखारनानै धुङा उरायदिम मा खोथा बेफोरलाय मा धुङा ओंखारनो होनो नागिरदों बै माने बिटिसि जानायनि उनाव बिदा फंबायनि बुथारलायनायफोरखौ गोसोखांनो नागिरदों नामा बेबायदि खुनु खोथाखौ खेरायनाय नङा रायजो राजानि थिग मावोबा रायजो राजाया अनगोन रायजो राजानि थिग खामानि मावाबा रायजो राजाफ्रा बिनि फिथाइखौ होगोन